বড়োসকলে নিজকে অসমীয়া বুলি চিনাকি দিয়ে নে নিদিয়ে সেইটো পিছৰ কথা। बर' हारिया हारसा बा असमिया रावखौ रायज्लाय दा रायज्लाय नाथाय गोजामसिन हारि दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा फोरमायदों। थ' लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थ' सासे गुबुन हारिनि सुबुङा जोंनि बर' हारिनि सोमोन्दै गोबां माखासे बाथ्रा माने बेखेवनानै फोरमायदों जे बर'आ आसामनि गिबिसिन थागिबि आरो बर'आ गोजाम मुगानिफ्रायनो फैखानाय आरो बियो महाभारत समनिफ्रायनो बर'आ माने रायजो खुंबोनाय नैबे बाथ्राखौ फोरमायदों। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बर' राव बा बर' हारिया असमिया रायज्लाया असमनि होननानै आसामनि बुंनानै लाया। दा बेफोरबायदि साननैसो सिगांसो सरसा जादोंमोन जाय असम साहित्य सभानि आफादगिरि बिथाङा बुंनायनि सायाव गोबां दान्थे बिदान्थे बर' आरो टिवा मिसिंनि सायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन। दा बेखौ लानानै गोबांथार माने तर्क बितर्क जानायखौ नुदोंमोन। दा बै समाव जों मोनसे बाथ्राखौ गोसोखांदोंमोन जेब्ला रन्जन दैमारि सार जाय जोंनि बर'नि बिर जोहोलाव देरनाब्ला सार बिथाङा फंसे बाथ्रा बुंदोंमोन दे। थ' बिथाङा बुंदों जे बर'फ्रा असमिया रायज्लायाब्ला असमियाफोरा बर'फोरखौ असमिया होना आरो असमनि होननानै आसामनि होननानै बुङा। दिनै सोर साबेसे असमियाफोरा दिनै बर' राव रायज्लायो? दा नैबेबायदि बाथ्राखौ रन्जन दैमारि सार बिथाङा बुंदोंमोन। थारैनो जों गोबां सानो जे जों गावनि हारिमु आरो गावनि रावखौ गारनानै जोङो गुबुननि रावखौ रायज्लायनांगौनि गोनांथि दं नामा? बेबो गोबां कुइसन जादोंमोन। नाथाय बुंनो थाङोब्ला जोङो असमिया रायज्लायनांगौनि गोनांथि गैया, हारसा रायज्लायनांगौनि गोनांथि गैया। जोंहा जोंनि रावजोंसो जोंनि कालचारजोंसो जोङो थांनानै दङ, सिनायथि मोनदों। जों हारसा असमिया रायज्लायनानै जों सिनायथि मोननो हायाखै। थ' बाथ्राया नैबे जाहैबाय जे जों बर'आ गोबां महाभारत समनिफ्रायनो गोबां हाजार हाजार बोसोरनिफ्रायनो गोजाम हारिखा आरो आसामनि गिबिसिन थागिबि हारि आरो बिनि जुदि फोरमान नांगौब्ला होनो हागोन होननानै सासे गुबुन हारिनि आजाद आहमेद होननाय सासे नैबे सुबुङा थ' बिथाङा ससियेल मिडियाबो सालायो आरो बिथाङा गोबांथार माखासे हारिनि बा राव थुनलाइनि माखासे बाथ्रा लानानै इनफरमेटिभ माखासे भिडिअ बिथाङा शेयार खालामबाय थायो ससियेल मिडियानि गेजेरजों मोजां मोजां माखासे बाथ्राफोरखौ बुंबाय थायो। थ' बिथाङा फोरमायदों जे बर' हारियानो गिबिसिन थागिबि जोंनि आसामनि आरो बर' हारिनि फोरमान नांगौब्ला आं होनो हागोन आरो बर' हारिया दानि नङा रामायण महाभारत समनिफ्रायनो बै समनिफ्रायनो रायजो खुंबोखानाय हारि आरो फोलेरखा होननानै बिथाङा रोखा रोखा फोरमायदों। अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नाय। বড়োসকলে নিজকে অসমীয়া বুলি চিনাকি দিয়ে নে নিদিয়ে সেইটো পিছৰ কথা। কিন্তু এটা কথা খাটাং যে বড়োসকল হৈছে অসমৰ এটা আটাইতকৈ পুৰণি জনগোষ্ঠী। তাৰ তোমাক যদি প্ৰমাণ লাগে মই প্ৰমাণো দিম। বড়োসকলৰ কথা মেনশ্যন কৰা হৈছে মহাভাৰতত। মহাভাৰতৰ ভীম অন্যতম এটা কেৰেক্টাৰ। ভীমে কোৱা হয় যে ভীমে বড়ো ছোৱালী বিয়া পাতিছিল আৰু তেখেতৰ নাম আছিল হিডিম্বা। ইনফেক্ট তেওঁলোকৰ এটা পুত্ৰও আছিল ঘটোৎকচ, আৰু ঘটোৎকচে যোনখন মহাভাৰতৰ যোনখন যুদ্ধ আমি যাক কুৰুক্ষেত্ৰৰ যুদ্ধ বুলি কওঁ, এইখনত ঘটোৎকচে এটা প্ৰধান ভূমিকা পালন কৰিছিল। আৰু ইনফেক্ট কোৱা হয় যে তেওঁলোকৰ কছাৰী ৰাজ্যৰ যোনখন প্ৰথম ৰাজধানী আছিল, যোনখনক এতিয়াও সেই ঠাইটুকুৰা আছে, আমি যাক ডিমাপুৰ বুলি কওঁ, ডিমাপুৰৰ অৰিজিনেল নাম হিডিম্বাপুৰ আছিলে। তাত খাই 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 আজিৰ তাৰিখত ডিমাপুৰ হ'লগৈ। তাৰ উপৰঞ্চি আমি যদি চাওঁ উজনি অসমত এনেকুৱা ঢেৰ নৈ আছে যোনবিলাক নৈৰ নাম ডি শব্দটো দি ষ্টাৰ্ট হয়, মানে ডি শব্দটো দি ষ্টাৰ্ট হয়। আৰু ডি হয় তোমাৰ এটা কছাৰী শব্দ, মানে বড়োসকল কছাৰী ফেমিলিৰ এটা পাৰ্ট হয়। সোণোৱাল কছাৰী হওক, বড়ো কছাৰী হওক, ডিমাচা কছাৰী। এতিয়া যদি মই ডি আৰম্ভ হোৱা কিছুমান নৈৰ নাম কওঁ, ডিক্ৰাং, ডিবাং, ডিখৌ, দিহিং, দিচাং, তাৰপিছত তোমাৰ ইনফেক্ট নৰ্থ বেংকতো আছে, ডিজু নৰ্থ বেংকত আছে, ডিক্ৰাং নৰ্থ বেংকত আছে, ডিবৰু, সেই ডিবৰু নামটোৰ পৰাই ডিব্ৰুগড় নামটো আহিছে। চ' এই গোটেইবিলাক নৈ ডি শব্দটো দি ষ্টাৰ্ট হৈছে। নৈৰ নামবিলাক বা ঠাইৰ নামবিলাক ডিমৌ, আৰু এই ডি শব্দটো হৈছে কছাৰী শব্দ। তাৰমানে এই নামবিলাকে কি বুজাইছে যে এটা সময়ত কছাৰীসকলৰ আণ্ডাৰত বা কছাৰীসকল, এতিয়া বড়ো কছাৰী কোৱা বা ডিমাচা কছাৰী কোৱা উজনি অসমত তোমালোকে সিমান সংখ্যাত নোপোৱা, তেওঁলোকক দেখা নোপোৱা। কিন্তু এটা সময়ত হয়তো গোটেই উজনি আৰু নামনি তেওঁলোকৰ আণ্ডাৰতে আছিল। আৰু সেই বস্তুটোৱে প্ৰমাণ কৰে যে তেওঁলোক অসমৰ এটা অন্যতম, মানে তেওঁলোকক আমি প্ৰকৃত অৰ্থত আমি ভূমিপুত্ৰ বুলি ক'ব পাৰোঁ বড়ো কছাৰী লোকসকল।